थांनाय गोबां सम माने जोंनि जि आफाद दाजानायनिफ्राय लानानै जोङो दिनैसिमबो जिहेतुनाखि मिसामारि दखरा बर' फरायसा आफादनि बिबानखौ सोलाय सोल' खालामनो हायाखैमोन आरो हारिनि किसुमान जेंना थानायखाय जोंखौ माने मिसामारि आनसलिकनि जाय मेलेमजिबिफोरा बिथांमोना अनसायनायाव नोंथांमोनानो थानांसिगोन बाय एसे एनै गोबाव समहालागै होननानै दोनथ'नायखाय जों दासिमबो थानायलाय जोंबो सानबाय उनाव गोदानै मोनसे थासारि मोजां मोनसे थासारि मोनफैनाय लोगो लोगो गोदानै मोनसे आफादखौ जाहाथे गोजाम आफादखौ सेफायनानै गोदानै दानायनि जि थांखि बेखौ लानानै थांनाय देवबारखालि जों लादोंमोन आरो नैबे सप्तासेनि उनावनो जोङो बेखौ गोदानै दाफुंनानै दिनै होनाय जादों आरो बेखौ लोब्बा लाखिनाय दा 30थि मिसामारि दखरा बर' फरायसा आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै 4थि गेवलां मेलखौ दिनै खुंनानैनो जोङो सिम्पलि खुंनानैबाबो दिनै फुलफिल गासैबो माने कमिटिखौ दाजोबना होजोब्बाय आरो दायो गोदानै जिथु बिबान दानानै होनाय जाबाय माने देब बसुमतारी आफादगिरि आरो सुकुमार दैमारि नेहाथारि आरो बेबायदिनो 26 जन माने कमिटियाव लाफानाय जादों आरो एडुकेसन सेक्रेटारि बायदिसिना बिबानाव थारमाने जोंनि बेयाव मोनबा गुदि फरायसालि दंमोन जाय गुदि फरायसालिफोरा मोनसे गभर्नमेन्ट बेसिक स्कुल मोनथाममोन आरो बाखि जेनेरेल जिथु माबा दं आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बे मोननैमोन थ' बेफोरो मा जाहैबाय थांनाय जि समाव फोरोंगिरिफोरा किसुमाना रिटायार जाबाय आरो किसुमाना माने जिउ खोमानांगौ जाबाय माने जिउ गारलांबाय थ' बेबायदियावनो गुदि फरायसालिफोराव दा जोंहा फोरोंगिरि माने गैया आरो बे फोरोंगिरि गैयैनाव दायो माबा फरायसुलिफोरा दा हारसा मिडियामाव होनानै दोननांगौ जाहैदों मानोना दायोथ' गैथ'आनो दा मोनबा जिथु गुदि फरायसालि दंमोन बिसोर दा गैथ'आ फरायसुलि सासेबो गैला आरो दायो बेबायदि समस्यायाव दङ मिसामारिया जिहेतुनाखि हाई सेकेन्डारि एम इ स्कुलनिफ्राय हाई स्कुलसिम जिहेतु सोलिगासिनो दं बे जोंनि बे हादान एरियानिफ्राय फैनाय आरो आलादा मोनसे आनसलिकनिफ्राय फैनाय जिखि गथ' गथायफोर बिसोरो दा दंफैयो आरो बेयाव जितु फेसिलिटिजों होना दोनदों मिसामारिया बेयाव हस्टेल मोनसे दङ जायफोर बर' फरायसुलिफोरानो थायो बेबायदि सुबिदाखौ जों होनाय जादों बेयाव दायो आरो खोनानो मोन्दों जे जोंनि हायार सेकेन्डारियाबो बर' मिडियामाव आपग्रेड जादों होननानै आरो बेखौ बुंफोरदों जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथाङा बेबायदिनो दा मोजाङै जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे गुदि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ थिसननो थाखाय मिरु आफादानो जा बा जोंनि बिटिआर सरकारा बेखौ आं माने अनुरद खालामनो नामायो जे बिथांमोना बायदि नायबिजिरनानै जोंनि सनितपुर जिल्लानि जि गुदि फरायसालिफोरा थैहाबना दङ बेफोरखौ फोथांनो थाखाय जाहाथे आखायाव मोनसे माबा लायो आरो खामानिफोर लायो बेनिखायनो खावलायनाय थाबाय दिनै मिसामारिनि खुंगा 39थि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबान सोलाय सोल' हाबाफारि दङ बेहाय आङो सनितपुर जिल्लानि आफादगिरि जानानै बेहाय बाहागो लादों आरो मिसामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गेजेर समाव एसे बिबानगिरिफोरा दंमोनब्लाबो एसे आनएक्टिभ जानानै दङमोन आरो बेखौनो नोजोर होनानै रायजो राजाफोरजों सावरायनानै दिनै मिसामारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाना होनाय जाबाय आरो बेवहाय रायजो राजानि सापर्टनि गेजेरजों खुब मोनसे स्ट्रं कमिटि बेहाय दानानै होनाय जाबाय आरो जिहेतु मिसामारि ओनसोलाव गोबां बर' गामिफोर दङ हिसाबै बै बर' गामिफोराव गुदि फरायसालि गेजेर फरायसालि बर' बिजोङाव फरायनाय दङ हिसाबै बेफोराव गोबां मावनो गोनां खामानि दङ आरो बेफोरखौ लानानै जिहेतु दुलाराय बर' फरायसाया मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसननि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो लोगोसे गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव मैयानिफ्राय जि दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदियै आंनि बिमानि राव आंनि सोलोंथाइ बिनि सायावबो मावनो गोनां दङ बेफोरखौ लानानै जोङो बे गोदान कमिटिनि गेजेरजों जोङो थाबैनो बे ओनसोलाव गुदि आरो गेजेर फरायसालिफोराबो जि फोथांनानै लाखिनांगौनि सार्थआव रायजो राजाफोरखौ लाफानानै बेहायबो सावरायनाय बाथ्राफोरखौ जोङो दिनै गेबें भाबै गुवार भाबै जोङो सावरायदों आरो गोदान कमिटिया खुब स्ट्रंलि गासैबो टिमखौ जोङो दिनै दाफुंनानै होनाय जादों आरो बेहाय बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोन्दों निस्सय बेयो जोंनि बे मिसामारि ओनसोलाव जादों बिदि नङा सनितपुर जिल्लानि बेन्दों सिङाव माखासे बिदि गुदि फरायसालिफोर फोरोंगिरि गैयैनि थाखाय आरो बहाबा फरायसाफोर गैयैनि थाखाय माखासे फरायसालिफ्रा थैलांनो बिदि दङ
बेहायबो माखासे फरायसालिफोर बिदि दङ थ' जिखिनिया थैलांबाय बेखौ जोङो माबायदि हायो बिनि सायाव फोथांफिननो बेखौ बिनि सायाव जों नायनाय जागोन आरो जिखिनि दा प्रेजेन्टआव दङ बेखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौ बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफोरजों सावरायनायनि गेजेरजों नैबे गोदान कमिटिजों जोङो खामानि मावनायाव हाबाफारि लादों नैबे समाव नोङो बर' रायलायै रावनि सायाव बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि राव रायलायनांगौनि सार्थ बा राव रायलायनो रोंनायनि सार्थ लार्निं सेन्टार माखासे ओनसोलफोर होनाय जादों थ' दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे असुबिदानि थाखाय सनितपुर जिल्लायाव मोनसेल' सेन्टार होदो होननानै जोङो गम मोन्दों बेखौ घरामारियाव होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलावबो जिहेतु माखासेया राव रायलायनो रोङो आरो माखासेया रोङा हिसाबै थ' बेनिखायनो बे बिथांमोनखौबो गासैखौबो राव रायलायनायाव रोंनायनि थाखाय बेहायबो लार्निं सेन्टारनि गोनांथि दङ जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनजों सावरायगोन आरो थाबैनो बेहायबो मोनसे लार्निं सेन्टार होनायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ जिल्ला हिसाबै